दिनै नेशनेल इम्युनाइजेशन डे माने पलिअ डे बेखौ जोङो क'क्राझार आरएमडि सिभिल हस्पिटालाव जागायजेनबाय। दिनै सारा बिटिसिनि गासैबो सेन्टारफोराव पलिअ ड्रप दौनांगौ हाबाफारिखौ जोङो गाहामैनो मावफुंनो हागोन बेखौ आसा खालामबाय। मानो होननानै बुङोब्ला गासैबो गार्जेनफ्रा गासैबो बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ पलिअ फ्रि खालामनो थाखाय भबिष्यताव पलिअ जाहाथे बेमारा जानो हाया बिनि थाखाय बयबो सिनसियारलि बाहागो लाफैदों आरो भारतआ जाहाथे स्थायि पलिअ फ्रि जानो हायो बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो नागरिकआ जि दायित्व दं, गार्जेन बिमा बिफानि जि दायित्व दं, बे दायित्वखौ पालन खालामनायनि थाखाय मानिनानै सोलिनायनि थाखाय गासैबो बिटिसिनि रायजो राजा आइ आफाफोरखौ आङो धन्यबाद बावदों आरो आसा खालामदों दिनैनि बे पलिअ दौनाय हाबाफारिया गाहामैनो जाफुंगोन आरो मोनफ्रोमबो खना खनला जायगाफोराव जोङो सेन्टार बहायनानै बे पलिअ दौनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय आरो बे जागायनाय हाबाफारिजों जे भारत देशखौ भारत राष्ट्रखौ जाहाथे पलिअ फ्रि स्थायि पलिअ फ्रि खालामनायाव नागरिक हिसाबै जोंहा जि दायित्व दंमोन बेखौ जोङो बयबो पालन खालामलांगोन। आङो बेखौ मिजिंथिनानै गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो गाहाम देहा हामलायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ आङो शुभ उद्बोधन खालामनाय जाबाय।